लामा बनायदों ओइ जा दङ नै बै जों बेगावसो फैनांगौ इमान गोजान दा बेनिखायनो नै लामा बनायगासिनो प्रब्लेमजों बेयावथ' बिराद गोथौ हाबबाथाय गैला फाल्थिखाबाय गारिया नै लामा गोदान बनायदों दैया बिराद गोथौ जावनाय गोजा बे सेस आरो दैयानो बोहैबाय थाबावदोंसो नै ओमफ्राय दैलाय बोरै फैनांगौ दा बिगुरनि थै लामाखौ बोरै बानायदों नालाय जै बोरैबा आरो थांबाथाय सेस आरो ओरै थांबाबो सेस गारिया थागोन माथो बेफ्रावलाय बाब इमान गोथौ गोथौ थागोन जानोलै लामाया बैयावनो डेन्जार माथो नै नरम जाखायानो न'था जोंसिगोन लटनि सुरु लटहा जोंसिगोन ओइ जाजेनबाय लडिं जाजेनबाय Sabi tapi tardingot ayo laman gaya nalar jadi habis pada ses saya be load kasih meni ngomong Oi Rakesh sa boleh sa hei kela sana boleh